खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनज पेगुनि गोनांथार फोसावनाय। आसामाव HSLC एबा मेट्रिक आनजाद थानाय नंला नामा? फैगौ बोसोरनिफ्राय आसामाव मेट्रिक आनजाद थानाय नंला होनना बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनज पेगुआ। बिनि सोलायै 12 थाखोनि एबा HS जोबथा बोसोरनि आनजादखौनो मेट्रिक आनजाद होननानै साननाय जागोन होननाबो बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनज पेगु बिथाङा। चिरां जिल्लानि नांगलफाङा ओनसोलाव सासे आइजोखौ इनायै गाज्रि आखु दिन्थिनाय आरो गानग्रा जि जोमफोरखौ बिसिनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे सुबुङा बे आइजोखौ साख्रि होनायनि मुङाव बेबादि गाज्रि हाबाखौ मावदों। सासे सुबुङा साख्रि होनायनि मुङाव बे आइजोखौ हाग्रायाव लांनानै जि जोम खुनानै लंथं खालामो आरो आइजोखौ भिडिअ खालामो। खामानि एबा साख्रि होनायनि मुङाव आरो आथोनारि हाराहास्ति होयो आइजोखौ। बे जाथायनि उनाव आइजोआ बङाइगाव प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल खुंफुंनानै बे गासिबो जाथायनि सायाव फोरमायथिनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैयो। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिफोरखौ BTR गोरोबथानि 3.1 दफानि बादियै BTRआव सोसननाय जासिगोन होनना हादरनि सुबुंखान्थि सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बर'फोरखौ रंजानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेबादि समावनो अना बर' एबा बर'फोरा मैया सारिदुवारनि सीमा कम्पुटाराव BTRआव सोसननायखौ बेरेखा सोमावसारदों। आक्रासु आरो गुबुन गुबुन आफादफोरा बेरेखाजों सोमावसारदों। प्रमद बर' हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, अमित शाह मुर्दाबाद, BTR जों मानिया, BTR जोंनो नाङा बायदि स्ल'गेनजों ओनसोलखौ गोमखांहोयो। बे सोमावसारनायाव खमैबो 1000सो सुबुंफोरा बाहागो लायो। गुवाहाटीनि बशिष्ट ओनसोलाव सासे हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। हादरनि सुबुंखान्थि सानखालि हरनि समाव 20सो सेंग्राफोरनि हानजाया बाक्सा जिल्लानि सासे सिख्लाखौ हानजायारि जिनाहारि खालामना बशिष्ट ओनसोलनि लामा सेराव गारनानै गालाङो। बे जाथाया बशिष्ट ओनसोलनि इन्दिरानगराव सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर टाउननि हाथिबान्दानिफ्राय सासे साइकेल सालायलांबाय थानाय सिख्लाखौ 20सो सेंग्राफोरनि हानजाया खावना लाबोना गुवाहाटीयाव हानजायारि जिनाहारि खालामना बशिष्टनि लामा सेराव गारना गालाङो। अखानायै जायगानि सुबुंफोरा सिख्लाखौ नुसननानै पुलिसनो खौरां हरो। बिनि उनाव पुलिसआ जायगानि सुबुंफोरनि मददजों सिख्लाखौ बोखाङो। दायो सिख्लाखौ फाहामथाय होगासिनो। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनोब्लाबो दासिमबो सासेबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै। बे सिख्लाया बर'ना गुबुन हारिनि दासिमबो खौराङाव बिनि मुं थं फोसावनाय जायाखै। मोनसे गोजोनथाव खौरां, उरुपमान्ना बिथांनि बिथोन होनाय सिफुं मुंनि बर' सावथुनाव खैराबारि हालामनि भुमिका दैमारि बिथाङा महाराष्ट्रनि औरंगाबादाव खुंफुंजानाय 8थि अजन्ता इल'रा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट बान्थाखौ आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि बे सिफुं सावथुनाव रुप सिंह मोसाहारि, पबित्र राभा, सुक्राम, सानस्रि, मिताली, श्रीधर, हिरनय, दुलाल, डक्टर रिता बर' आरो गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरा फाव खालामदों। मख'नो गोनांदि साननैसोनि उनाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बे सिफुं सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। HSCT बोसोर आनजादनि खालारखौ फोसावबाय। दिनै आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिल सुंद'यै AHSACआ HSCT बोसोर आनजादनि खालारखौ फोसावनानै होबाय। देग्लायनि HSCT बोसोरनि आनजादा 15 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।